90,000 गाइस, पुरा हिर' हन्डा एक्टिभा गंसेनि दाम थांबाय गाइसफोर। मा बुङोमोनलाय? माने आंखौ जेलाव सोयोबा माने हिनजावखौ सोर फिगोन? औ। हिनजाव फिग्रा दंबा सोनो हागोन आंखौबो। दे बुं दे। साथासो फैखादों माने। दे बुं दे गाब। फैफिनाबाथ' खैला खनायाव थांनांसिगोन दा। स' गाइसफोर, दिनैनि भिडिअआ ना फारसेथिं दुखुनांथावबो, फारसेथिं मिनिथावनाबो आरोना। मा होनना बुंनो, बैथिं सासे गोबोरखि मोखां दङ, दाउखि गारलानाय नुहुरदोंना गाइसफोर? ओ एसे हाय होनना बुंहर। हाय गाय हाय। बिनिफ्राय खोथाया जाहैबाय नैबे जायगायाव आरोना, नैबेनो बियो बे गासिबो नुनायखिनिया आंनि दुब्लि फोथार गोजा आरोना। बिनिफ्राय बेयाव गासै 200 साराय 3 बिगासो दं आरोना। बेवहाय जोङो बेसर फोनो नागिरदोंमोन गाइसफोर। बिनिफ्राय फोबायबो बेसरखौलाय, बहाबा बहाबा बेरहांबायमोनलाय गाइसफोर, देखायनि र'। नैलै माहा माहा बेरहांबायमोन। बेनिफ्राय बोथोरखौथ' मिथिखायो गाइस नोंथांमोना, मा जाबावगोन, सब गेलदांलै गाइस, गेलदां। फोबायमोन बेयाव बहुद बुरजा फोबायमोन फोनायाथ', नोंथांमोन देखायगासिनो बैथिंनिफ्राय मा मा खेथि मावदों जों, नोंथांमोननो देखायजोबगोन गाइसफोर। दिनै ओरैबायदि दुखु, मा बुंनो गाइस। लावबाय बेटाफोरानो बेयाव जोगोनार, जोगोनारजों लोगोसे मा होनना बुङोमोनलाय बेखौ? ओइ, मा बुङोमोनलाय बेखौ? माइ बायदिया जुखाम, माकुम, माकुम, माकुमलै गाइस, माकुमबो गायदोंमोन जोङो। बिथिं जोगोनार एसे जाहांदोंमोन गाइस, माबा जुखामाबो एसे जाहांदोंमोन, खिन्थु मा खालामनो गाइसफोर, बोथोरखौनो नुवाखै। आर'ज खालामबाबो अखायानो फैले गाइस, मा बुंनो। गेरगुवा जानो गेरगुवा। गेरगुवा फाग्ला मा गोदाव सोराव खालि गाबदोंमोन माने गेरगुवानि। मा फाग्ला गिर। मानो गाबनाय खोनासं। दे। ओरै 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 गाबदोंमोन आरोना। दे बुं दे। साथासो फैखादों माने। दे बुं दे गाब। थै फाग्ला गेरगुवा, बेलाय दाउ गाबनायसो माथो बिलाय। बेखौनोथ' बे गारि गाबबा फैयो माने दाउआ। अ देलाय देलाय, बैयावथ' होनबा बैथिं फैलाबायो माथो हलाथिं। बेनिफ्राय जातखौथ' मोजांखौनो गायदोंमोन गाइसफोर, मा होननानै बुंनो, दा लावबायलै गाइस, मा होनना बुंनो, दै होबाबो होख'नो हाला, मा बुंनो आरो। बा बिगाजों बिगा गायबायमोन जों गायनायाथ' गासै। ओइ, बेसेबां थांदों होनदोंमोनलाय एक्सपेन्डिचारा जोंना? नै खोनाबायना गाइसफोरा, 90,000 गाइस, पुरा हिर' हन्डा एक्टिभा गंसेनि दाम थांबाय गाइसफोर, सेस। बिनिफ्राय नैबे फांसेखौहाय आं गायदोंमोनलै गाइस, आं गायनाय एसे मोजां जादोंमोन खिन्थु। ओमफ्राय नैबेफोरखौ ओइ सानैसोआ गायदोंमोन, दाउखि गाज्लायफोरा सेस। दा दिनै दै होगासिनो आरोखि जोङो, मा खालामनो उफाय गैया। बेनिफ्राय बेसराथ' बेसर फुनानै जाबाय होनबाबो नाय दससै ना मा बुङो सार? गैला नै गाइस, दै होगासिनो जोङो दायो बर्थमान। आमाया माबाफोर बुंगौमोन नामा? बुंनोलाय मा बुंबावनोलै। देलाय, बेसेबां दुखु जादों, बेसेबां? फैफिनगोन ना फैफिना दा खरसा? ए, दा जुदि फैफिनाबा मा खालामगोन? फैफिनाबाथ' खैला खनायाव थांनांसिगोन दा, उफाय गैया। खरसाया फैफिनाबा? आदसा, मा बुंबावनो गाइस, दुखुजोंनो मा बुंगोन मा थागोन जाबाय गाइसफोर। इसोरा बोरैबा अननानै अखा हरबा एसे जाखांफिनगौमोनदां, खिन्थु बेसरा हले साफा गाइस थांबाय, बेसरा नोरगआव थांबायलै गाइस। र' आरो देखायबावनि आं बेसर थिलिखौ नोंथांनो। नै नैबेयाव साफा बेसर फोजोबबायमोन गाइस, बे एवनाया फुरा बेसर फोजोबबायमोन आरोना, खिन्थु बेयावथ' रज'नाया बेरासिनो गैला। सारा माबाफोर बुंगोन नामा नोंसोरनि खेथिनि बागै? ओइ सार। खेथिनि बागैथ' बुंनो गोनां गोबां दं। बुंदो दे। माने जोंनाथ' सनिपुर बिसनाथआ बिटिआरावबो हाबासै नालाय। हाबासै, मा खालामबावगोन दा? मा खालामनो, बिटिआर सरखारनिफ्रायथ' जों सुबिदा मोनखाया। आदसा आदसा, बिनिफ्राय? दा जोंहा माने बिटिआराव हाबनायनि माखासे माबा दंमोन, बेफोर जायाखै। दा बिटिआर सरखारनिफ्राय एसे एनै सहायखौ जों लुबैदोंमोन। आदसा आदसा, बिदिब्ला नोंथांमोना बिटिआर सरखारनिफ्राय एकदम खुदै गना दंमोन आरोखि? खुदै गना दं। बेनिफ्राय? खुदै गना माने गुंग्रायबो गना दं। गुंग्रायबो गना दं दा। नांथारगौ जोंनो। बिनि दायनिगिरिखौ सोरखौ होनना सानो सारा? बिनि दायनिगिरियाथ' नरेन्द्र मदि। नरेन्द्र मदि। खार'ना आदसा। जाहैबाय बिटिआर माबाफोरखौ मावफुङाखै बियो। मावफुङाखै। दफाफोरखौ। दफाफोरखौ, क्लसफोरखौ। नरेन्द्र मदि बै माबा। हेमन्त। हेमन्त। अ। बिसोर दायनिगिरि आरो? हेमन्त दायनिगिरि। आदसा आदसा। बुंनो थाङोबा प्रमदमोनबो एसे एसे दङ होनजायो। खोथायाव खोथा दा बुंबाबो दाय जायो। बुंबाबो दाय जायो, ओंखायनो बारा आदसा। बुंजाथावाबो। आरो बारा बुंजाथाराबो। साथाम जेलाव हरबाय। जेलाव हरबाय। दा जोंफोर बुंबा जोंफोरबो लांनो हागौ। लांनो हागौ। ए, साथाम जेलाव थांनायनि सोमोन्दै, हरनायनि सोमोन्दै सारा माबाफोर बुंगौमोन नामा? साथाम जेलाव हरनायनि सोमोन्दैथ' ओरैनो क्लियार बिसोरनि खुगानिफ्राय जेबो खोनायाखै, जाय हमजाग्राफोरनिफ्राय। दा माने जाय हमना लायग्रा बिसोरसो माने सिलाय मोनदों, माबा मोनदों, हेनथेन होननानै हमना लांनाय जादों बिसोरखौ। दा बेयावहाय किसुमान रायजो राजाफ्रा माने एसेबां फोथायनाय गैया। फोथायनाय गैया। बिक्रमन बादिया मानसिया सासे सादा सिदा मानसि। सादा सिदा मानसि। गोबां सैथो खोथा बुंग्रा। बिथाङा पलिटिकेलावबो एसेबां माबा गैया। गैया। रावबो पार्टिजोंबो। गैया। थारमाने बेखौ जोंबो मोजां मोनखायो बिनि माबाफोरखौ। दा खोथाजों खोथा सारा बेसेबांखिनि बुंनायनि थाखाय नोंखौबो जेलाव सोबा मा खालामगोन सारा? जेलाव सोबाथ' हिनजावखौ सोर फिगोनलै, बेबो मोनसे खोथा। मा बुङोमोनलाय? माने आंखौ जेलाव सोयोबा माने हिनजावखौ सोर फिगोन? हिनजाव फिग्रा दंबा सोनो हागोन आंखौबो। आदसा दे। स' गाइस। माबाफोर सोंबावगोन नामा? सोंनो गोनाङाथ' दंबावोमोन दंनायालाय। दा बे खेथियानोथ' नै बोरै लोरला थोरला जाजोब्बाय, दा नोंसोरो गोसो जोंना माखासे नांगौ बादि जगारफोरा गैया। बेखायनो जोङो माने एसेबां माबायाव मावनो हानाय जायाखै। आदसा आदसा। नै मथरफोरखौबो, दै बोग्रा मथरफोरखौबो बेलेगनिफ्राय एसे लाबोनाय बायदि जादों। आदसा आदसा। सरखारनिफ्राय एसे सुबिदा मोनाखै नालाय। आदसा आदसा। माने न'निफ्राय बिक्तिनिफ्राय बेसेबां फैसा गारनानै मावनो? आदसा आदसा। 80-90 हाजारसो। आदसा आदसा। मा बेसेबां गारबावनो? 90 हाजारसो थांबाय। आरो नैबेयावबो माबा मोनसे गायदों होननाय खोनानायमोन माथो, जेबोआनो गायनायालाय। जेबोआनो रज'दिया। फोदोंमोन। बेसर फोदोंमोन? औ। ओमफ्राय मा जाखो दायो? बेसराथ' रज'आसै। फोनाया फोदोंमोन, बोथोराबो देग्लाय बारा थिग नङा। खरान जाबाय। बे दैखौ मानिफ्राय लाबोदों नोंथांमोना? बेखौथ' जों फुख्रिनिफ्रायसो लाबोनाय जादों। फुख्रिनिफ्राय लाबोनाय जादों? हायाखै। आदसा, बेखौ बे खेथिखौ खालामनानै नोंथांमोना माबाफोर सिमां नुदोंमोन नामा, आमुख बायगोन, थुमुक बायगोन? बे खेथिखौ मावनानैथ' जों बेबादि लानायनि टारगेट एसेबां गैया। माने जों मावनायनो होननानै माने मावनाय जादों। अ, दा मावनायनो होनना मावनाय जानायाव दा बारा एसेबां मा थारमाने खहा जाबाबो जेबो लस गैया आरोखि नामा? खहा जाबाथ' बुस्थुआ थायाबाथ' अनेक लस दं। अनेक लस दङ। लस दं। दा 80 हाजारसो नोंथांमोना खरसा खालामबायबा होनबाथ' दा 80 हाजारा जाखांगोन ना जाखाङा बायदि? 80 हाजाराथ' थायनांगौबा जाखांगोन जाखांनायालाय। आदसा, दा नैबे केरेलायाव नोंथांमोना बेसेबां बाजेट खालामदोंमोन? केरेलायावथ' जोङो 80 हाजारसोखौ बाजेट खालामदोंमोन जों। आदसा आदसा, मा जाखो? लाबो, आं होनि, लाबो। बेसेराबो होनानै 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 मेंबाय गाइस, आंबो होनोसै, मा खालामनो, आंबो नालाय मालिका। आं होनोसै, हद नोंसोरखौ आं फसन जाथाराखिसैलै बारा, बिदि होबा खि जागोन नालाय बे। दासो बिदि हो, एसे सिग्लाब जोबलायना हो फाग्ला, नङाबा हिनजाव हिनजावजों जोद्ला जागोनलै सथिनोबो। आं भिडिअ खालामगासिनो। नंगौना? आं दै होगासिनो। नों दै होगासिनो, आं भिडिअ खालामगासिनो। एसे मोजाङै होनबा हो, नङाबा हिनजाव हिनजावखौ मा मा बुंनानै खेथि खालामामोन बै समायावहा। बेनोथ'लै। नङाबा जोद्ला जागोन बेटा, बेसेबां गोदै गोदै बुंनानै साला। फुरा लोमसावजासै। सासेया गोदाव सोराव माखौबा सानलाबाय। बेखौ आं गायनायमोनब्रा, आं गायनाय नुवाखै, एसे गोलाव गोलावसिन जाबाय। नोंसोर गायनायाथ' जाद्रायसिनासै ना। 5, 6, 7, 8, 9, 10 नैयाव होनोसै ना? नै दान नांथ'आ, एसे राथों फाग्ला। होखानोसै। ए फाग्ला, दान नांथ'आ। नै गाइसफोर, बियो लास्ट क्लिप, जोब्बाय दिनैनि ब्लगा, बारा गोबाव खालामजाला, बेटारि गैया। बाय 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 होनना बुंहरदो। टाटा। बेनिफ्राय बै गाहायनि माबाफोरा गोजा कालारजों लिरनाय साफाग्रा लिरनायफोरा थाब थाब थुनानै होबाला।